खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिएलनि लेङाइ बुंथिगिरि थामहिनबा 22 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबनि खनब्रै सुबुं अनसायजानाय एमसिएलए बिजितगोरा नार्जारिनि गोथै सोलेरखौ मैया बिटिसि सेक्रेटारियेटआव लाबोनानै जोबथा बिबारजों मान बावहरखांनायनि उनाव तामुलपुर जिल्ला सेसापानि बर' बाजार रायजोआरि गेलेग्रा फोथाराव आबुं सोरखारि मान मर्यादायै मिरु महरै जोबथा सावनाय जायो। आसाम पुलिस फारसेनिफ्राय रुंसारि लेङाइ बुंथिगिरिखौ जोबथा बिदाय होनाय समाव आबुङै सोरखारि नेमखान्थि बादियै सन्मान आरो गार्ड अफ अनार होनाय दुखुगोनां थासारियाव रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया, आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्री बिश्वजित दैमारी, गरेस्वर समष्टिनि एमएलए भिक्टर कुमार दासजों लोगोसे खुंथायारि बेरेखा दोलो फारागथि गैयालासे बिजेपि, बिपिएफ, इउपिपिएलनि गोजौ थाखोनि गोबां माहारियारि आफाद, फरायसा आफादनि थान्दै आरो लोगोसे रोजा रोजा दोलोआरि कार्यकर्ता थामहिनबा अनसायगिरि रायजो राजाफ्राबो दैदेनगिरिखौ जोबथा बिदाय होयो। मख'नाया गोनांदि बिजितगोरा नार्जारिया सासे गोख्रों राजखान्थिगिरि आरो गासै हारि माहारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। बिथाङा 2000 मायथाइनिफ्राय 2004 मायथाइसिम कुमारिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खेबनै आफादगिरि जादोंमोन। बेजों लोगोसेनो बोखावजायै नलबारि जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि आरो रांगिरि महरैबो बिबान लानानै हारि माहारिनि थाखाय गोख्रों हाबा मावबोदोंमोन। बेनि उनाव 2010 मायथाइनिफ्राय दारांगाजुलि बिटिसि बियाबनिफ्राय खेबब्रै देरहानानै थामहिनबा खेबब्रै एमसिएलए देरहायो आरो बारग'माफुं सोद्रोमा इएम जादोंमोन। बेजों लोगोसेनो आथिखालाव बिटिसि हायुङारि गावखुंथायनि आखान्थि बुंथिगिरि महरै बिबानाव दंमोन बिजितगोरा नार्जारिया। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव कुमारिकाटा दखरा एबसुनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। बेजों लोगोसेनो बिथांनि जिउमानि गोजोन आरो सान्थिनि थाखाय आरज गाबो। मैया आरो दिनै बिथां गेदेमानि थाखाय बिटिसिआव लकेल हलिडे फोसावनाय जादों। बिटिसि आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया अबथिरा जिउ फोजोबना लानाय दुखुनांथाव थासारिखौ बिथा खालामनानै बिटिसि सोरखारा लकेल हलिडे फोसावदों। थारैनो बर'आ फिन आरोबाव आलादा रायजो बदलैनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारफिनगोन नामा? थारैनो बर'नि गेजेराव फिन आरोबाव हाथियार लाग्रा आफादा नुजाफिनगोन नामा? बर'आ फिन आरोबाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनगोन। बर'आ फिन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन। बाथ्राखौ बुंदों बिएसि एकर्ड खालामगिरि आरो बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। आलादा रायजो बड'लेण्ड नङाब्ला बर' हारिया इयुनाव थांना थानो गोब्राब जागोन। बर'नि मोनथाम गोरोबथा बिएसि, बिटिसि आरो बिटिआर एकर्डआ गोजोनथाव नङा। बर' हारिया बेजों थांना थानो हाया होनना बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला थारैनो आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनोब्ला फिन आरोबाव बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम जागोन नामा? फिन आरोबाव बर'नि हाथियार हमनानै सोमावसारनाय थासारिया फैफिनगोन नामा? आखायाव हाथियार लानानै सोरखारनि खाथियाव फिन आरोबाव हारिनि रैखाथिनि थाखाय जोनोम मोनगोन नामा गोदान आफाद? बेराफारसेथिं फिन आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायाव आबुङै मदद खालामगोन बर' थुनलाइ आफादा आरो थाबैनो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनगोन होनना सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बुंदों। उदालगुरियाव सारअन्थाइ गावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सानै जोखोम। उदालगुरि जिल्लानि अरां साहा बागानाव मैया सानजौफु समाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे आइजो जाय साहा बागाननि मावथिमोन बिथांजोआ जिउ खहा जायो आरो गुबुन सानैया जोखोम जायो। बे जाथाया बै समाव जायो जेब्ला मावथिफोरा साहा बागानाव अखा आरो सारअन्थाइ गावनायनि गेजेराव खामानि मावगासिनो दंमोन। जिउ गोमानाय सुबुंखौ सुनिता तिर्की होनना सिनायथि मोननाय जादों। जोखोम जानाय गुबुन सानै मावथिफोरा दासान्दि फाहामथाय लानो गोनां जागासिनो दं होनना मिथिनो मोनदों। हादोरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिआ 31 आगस्ट आरो 1 सेप्तेम्बराव किर्गिस्ताननि राजथावनि बिश्केकआव जानो गोनां एससिअ जथुमाव बाहागो लागोन। एससिअ जथुमाव रासियानि प्रेसिडेन्ट भ्लादिमिर पुतिनखौ लोगो हमनानै सावरायगोन। बे जथुमायाव भारत रासिया सोमोन्दोखौ लोगोसे ओनसोलारि आरो हादोरनाङारि जेंनाफोरनि सायाव सावरायनाय जागोन होनना साननाय जादों।
मदि आरो पुतिन जथुमानि उनाव भारत आरो रासियानि गेजेराव फालांगि आरो रांखान्थियारि हेफाजाबा जर'खा गोनांथि जागोन। बावैसो सिगां फरेन एफेयार्स मिनिस्टार एस जयशंकरआ मस्क'आव हादोरगिरि पुतिनखौ लोगो हमदोंमोन आरो बै समाव पुतिनआ भारतनि आबाद सेक्टरनि गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय रासियानिफ्राय हासार जगायनायखौ बांहोनो साखाफारा जानायखौ फोरमायदोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सानब्रैनि गेजेर एसियानि दावबायनाया 29 आगस्ट खालारनिफ्राय जागायगोन। बिथाङा गिबि खेबनि थाखाय 29 आरो 30 आगस्टआव हादोरगिरि शावकत मिर्जिय'येवजों थान्दै हान्जा थाखोनि सावरायनायनि थाखाय उजबेकिस्तान दावबायगोन। सानैबो दैदेनगिरिया फालांगियारि रां थिसननाय, रैखाथि, डिजिटेल कानेक्टिभिटी, गोहो आरो सोलोंथाइनि सायाव द्विपक्षीय हेफाजाबखौ नायफामगोन। मोनसे दुखुनांथाव खौरां, लखिमपुर जिल्ला दुकुआकना पुलिस थानानि सिङाव थानाय बामुन गामिनि थागिबि आरो दुकुआकानानि आसाम हादोरसा रुरेल लाइभलिहुड मिशननि मावथि सारुमनि कचआ गावखौ फोथैना लानायनि जाहोनाव गोबां फिनजाथाय सोमजिदों। मैया हरनि 11 रिंगासो समाव गामिनि पराग दत्तनि बिसि सारुमनि कचआ गावनि न'आवनो गावखौ फोथैना लायो। स्टेट बेंक अफ इन्डियानि दुकुआकाना ब्रान्चआव बेंकनि हाबा महरै खामानि मावग्रा कचआ न'आवनो सुत्ति लानानै गावखौ फोथैना लानायखौ नुनो मोनो। फिसाज्ला जाथाय जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो ओनसोलनि सुबुंफोरनो फोरमायथियो आरो पुलिसनो जाथायखौ बिथाङा खौरां हरो आरो पुलिसआ जायगायाव सौहैनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय राहा खालामो। फिसाय गैयियाव गावनि बेसेन गोसा बैसोगोरा बिमा आरो फिसाज्लाजों लोगोसे थानाय सारुमनि कचनि दुखुनांथाव जाथायनि आन्दोआव रांखावरियारि बेले-बेजे एबा गुबुन सेन्सिटिभ जाहोनफोर दं ना गैया बेयो दासिम रोखा जायाखै। बे आयदानि सायाव नायबिजिरालासे सोराङाव फैनाय जाथावा, बेनिखायनो नायबिजिरनायखौ खालामगोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। स्टेट बेंक अफ इन्डियानि दुकुआकाना दालायनि गागि सालायगिरिनि नखरा बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु फोरमायदों, जायनि जाहोनाव गासै दुकुआकाना दालायाव दुखुनि साया गोलैदों। बेंक नखरनि सुबुंफोरा थैनाय सुबुंनि न'आव सौहैनानै दुखुगोनां नखरनिसिम दुखु फोरमायदों। रुंसारि बिजिरगोरा नार्जारिनि जिउ गैयै देहाखौ बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव लाबोनानै जोबथा मान बावदों। बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिजिरगोरा नार्जारिखौ बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव बिटिसिनि सिफाग्रामा महिलारिजों लोगोसे इएम आरो एमसिएलए आरो मावफारियाफोरा बिबार बावनायजों जोबथा मान होबाय। मख'जाथावदि बिटिसिएलएनि लेङाइ बुंथिगिरि एबा दारांगाजुलि बिटिसि बियाबनि बिजेपिनि एमसिएलए बिजिरगोरा नार्जारिया तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव थानाय गावनि न'आवनो हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै, जेराव बिथाङा मानो बेबादि जिउ फोजोबनानै लानो गोनां जाखो बे बाथ्राखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। थामहिनबा गावनि जिउखौ ब'ड'आ मानो बेबादि फोजोबनानै लाखो, बेनि आन्दोआव मा दं बेनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। बेराफारसेथिं बिटिसिनि इएम रबिराम नार्जारिया ओरैबायदि बुङोदि खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंदों, जोबोद दुखुनांथाव जाथाय, जों बेबादि खालामगोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन। बिथाङा समाजनि खामानि मावनायाव नांथाबनानै थाग्रा सुबुंमोन। बिटिसिएलएनि लेङाइ बुंथिगिरि लेङाइ बिजिरगोरा नार्जारिया ब'ड'आ गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै बेबादि बुङो। रबिराम नार्जारिया सासे लाइमोन सिख्लाखौ गावनि खथा सिङावनो बुथारदों। बे जाथायखौ लानानै जिम ट्रेनारनि हेंथायै गोख्रों अजद होनाय जादों। 21 बोसोर बैसोनि सासे लाइमोनखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बे जाथाया गोदान दिल्लीनि सोनाब दिल्लीनि तिलक नगराव जादोंमोन। जाथायनि बागै फोरमायनाय बादिब्ला बुधबारखालि बे बुथारनाय जाथाया जादोंमोन। मुस्कान मुंनि 21 बोसोर बैसोनि मडेलारखौ गावनि न'नि सिङावनो हाथियारजों खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे बुथारनायखौ हिन्जावसानि जिम इन्सट्राक्टर इमरानआ खालामदों। जाथाय जायैनि सिगां मुस्कानआ न'नि सिङाव हारसिङै दंमोन। दायनिगिरि इमरानआ बिखौ हाथियारजों गाग्लोबदों आरो जायगानिफ्राय बिथाङा गाग्लोबनानै खारखोमालाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। मुस्काननि हस्रि खावनाय एबा होख्रावनायखौ खोनानानै नसुंसेनि सुबुंफोरा बिथांखौ थैजों आबुं जाना थानाय एबा गोग्लैना थानाय थासारिखौ
नुनो मोनो आरो थाबैनो देहा फाहामसालियाव लानानै थाङो, जेराव डक्टरफोरा देहा फाहामसालियाव लानानै थांनाय समाव बिथांखौ थैबाय होनना फोसावो। गुबुन फारसेथिं एसपी उपाध्याय अभिषेक गुप्ताया बुङो दि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो ओनसोलनि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं होनना फोरमायदों। नेपालनि गिलुबालु दैबाना एबा हा गिसिखानायनि जाउनाव दुखुनांथाव थासारि। दासिम सा 177 सुबुं थैनायनि खौरां मोनदों आरो सा 1000निबो बांसिन सुबुंफ्रा गोमानानै दं। रिपर्टआव फोरमायदों थैनायनि अनजिमाया बांगासिनो दं आरो बांबावगोन। रिपर्टनि बादिब्ला 26 आगस्ट एबा बुधबारखालि फुंनि समाव साहा नेपालनि रसुआ जिल्लायाव मोनसे गिदिर आरो फोजोबस्रांलु दैबाना जानानै हरखाबै बटेकसी दैमायाव गोबां खहा खालामलाङो। रिपर्टनि बादिब्ला बे दैबानाया तिब्बत फारसेनिफ्राय बटेकसी दैमायाव फैदोंमोन आरो हरखाबै दैबाना जानायनि जाउनाव गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जानो गोनां जादोंमोन। हरखाबै बे दैबानाया सिमा ओनसोलफोरखौ सिलिंखार खालामदों आरो सिमा ओनसोलाव थानाय गोबां सुबुंफोरा बुखार जालांदों, जायनि जाउनाव गोबां सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जायो। मैया फुंबिलि एबा थांनाय बावैसो सान सिगाङाव सिमा ओनसोलाव जानाय दैबानाजों गासिबो सिलिंखार आरो गोबां गाहाय जिल्लाफोराव हाई एलार्ट फोसावनानै दोनदों। मोनसे समाव बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय, हारिनि रैखाथिनि थाखाय हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै बर'नि एनडिबि आफाद दानानै सोमावसारबोनाय बयनिबो आंगो रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव बावैसो सान सिगाङाव पेर'लाव उदां जानानै 30 साननि थाखाय गावनि आंगो न'आव फैनायनि उनाव दासान्दि आंगो नखर आरो लोगोफोरजों सम बारहोहरनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो गामिनि गथ'फोरजों सम हगारनायखौबो नुनो मोन्दों, जेराव 30 साननि थाखाय पेर'लाव बेल लानानै जोबथेसालिनिफ्राय न'आव फैनाय मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे सम बारहोहरनाय मोनसे समायना सावगारिखौ नुनो मोननाय जादों। आसा खालामो बिथां गेदेमाया गोग्गो देहा लानानै गोसो सिङाव थांखि सुजुनाय एबा थांखि लानायफोरखौ मोगथां महर होनायनि थाखाय खाबु मोनगोन। आसा खालामो जाहाथे गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव थाबैनो उदां जाथारनानै फैनो खाबु मोनो। गेदेमा बिथांनि थाबैनो जाहाथे बेल हियारिंआ जानानै फैयो, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम और बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, और थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम और बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।